आरो बे रंजानाया गासै हादरमानिनि मानसिफोरनि लागै जागोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिबावनाय थाबाय। फै जोङो दिनै बर'दिननि सोमोन्दै गुसुङै खोनासंनि। आरो दिनैनि आयदायानो जाबाय बर'दिना सोरनि, ख्रिस्टमासआ सोरनि। जों बे आयदाखौ जोङो नायगोन। गोबाङानो बर'दिनखौ मिथिखागौ, अब्लाबोनो बे आयदाखौ लानानै दिनै नोंथांमोनजों आङो रायज्लायनो लुबैदों। थारैनो बर'दिना जोंनि थाखायल' ना? जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ मिथिबाय, जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय, फोथायबाय, जों जिसु ख्रीष्टखौ मोनथिनाय आरो जिसु ख्रीष्टखौ नाजावनाय मानसिफोरनि थाखायल' बर'दिना। आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुङो, फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। आङो फरायगोन लुकासनि बिलाइ 2:9 लानानै आङो फारियै फरायलांगोन। लुकास 2:8 आङो फरायगोन। गोजौआव लिरनाय दङ, लावखार आरो आरफोर। बे हादराव लावखारफोर फोथाराव थानानै हराव गावसोरनि फालोखौ नेदोंमोन। आरो फोरबोनि सासे आरफआ बिसोरनि सिगाङाव गसंफैदों आरो फोरबोनि महिमाया बिसोरनि सारिगिदिं जोंब्लावदों। आरो बिसोरो बिमायनो गिख्रंदों। आन्थाय आरफआ बिसोरखौ होनबाय, नोंसोरो दागि, आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम खबरखौ खोथागोन। बे रंजानाया हादरनि मानसिफोर मानिनि जागोन। मानोना दिनै नोंसोरनि लागै बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। बेयो ख्रीष्ट फोरबो। आरो नोंसोरो बिजोंनो मिथिगोन। नोंसोरो सासे गोरलै गथ'खौ हिस्ट्रिजों फानफबनानै गंसे नावद्रायाव दोनजानाय मोनगोन। आरो नुवा नुस्लाबा सोरगोनि आरफोरनि हानजाया बे आरफोरजों लोगोसे जानानै इसोरखौ बाख्नायनानै होनबाय, गोजौसिनथाराव इसोरहा महिमा, पृथिबियावबो सान्ति हामजानाय मानसिफोरहा। जों दिनै बे आयदानि गेजेरजों जोङो खोनाबाय। माथाइनि बिलाइ 2:8 जोङो फरायनानै जोङो मोनबाय। बै समाव जेब्ला जिसु ख्रीष्टआ जोनोम जादोंमोन, बै समाव लावखारफ्रा नोगोरनिफ्राय गोजानाव थानानै फोथार बारियाव थानानै हरनि समाव गावसोरनि फालोखौ बिसोरो नेदोंमोन। आरो बे समाव सोरगोनि आरफआ फैनानै बुंदों, दागि, मानोना आङो दिनै नोंसोरनो गेदेर रंजानायखौ खोथानो आङो फैदों। बे रंजानाया गासै हादरनि मानसिफोरनि लागै जागोन। मानोना दिनै दाबिदनि नोगोराव बासायग्राया सारि जाबाय। बै समाव जेब्ला लावखारफ्रा गावसोरनि फालोखौ नेदोंमोन, आरो बे समाव फोरबोनि आरफआ फैनानै गाहाम खबरखौ, जिसुनि सारि जानायखौ, बासायगिरिया जि सारि जाफैबाय बेखौ लावखारफोरनो आरफआ खोथादोंमोन। बै समाव लावखारफ्रा आरफखौ नुनानै गिनाय बिसोरहा जादोंमोन। जोंबो गोबां समाव जोंनि जिबनखौ लानानै जोङो निरासा जायो। थांनानै थानाय समाव गोबां रोखोमनि जिंगासिनायफ्रा जोंनि जिबनाव सफैयो। गोबां रोखोमनि गाबनांनाय, गोबां रोखोमनि नेवसिजानाय जोंनि जिबनाव फैयो। आरो जोङो गोबां समाव जुजिनायावबो फेलें जोङो माब्लाबा जानो नाङो। गोबां समाव जोङो जोंनि जिबनखौ लानानै निरासा जायो आरो गिनाय मोनो। आन्थाय बै समाव फोरबोनि आरफआ लावखारफोरखौ बुंदोंमोन, दागि, जोङो दिनै जोंनि पापखौ लानानै जोङो निरासा जानो हागौ। एक जन एक अयधा
आद आरो नय पदाव बुंदों जोङो पाप गैया होननानै बुङोब्ला गावखौनो सोलोयो आरो नंगौआ जोंनाव गैया। जोङो बयबो फोरबोनि नोजोराव पापी, जोङो पाप मावबाय। गोबां समाव पापा जोंखौ निराशा लाबोयो। गोबां समाव पापा जोंखौ लाजिनांनाय खालामो। गोबां समाव पापा जोंखौ दुखु मोनखांहोयो आरो निराशा जायो। आङो माब्रै बारग'बावगोन? आङो माब्रै निमाहा मोनबावगोन? गोबां रोखोमनि पापा जोंखौ गिखांनाय लाबोयो आरो निराशा लाबोयो। नाथाय नोंथाङा दिनै नोंनि बेक्तिगत जिबनाव गोबां रोखोमनि समस्याखौ लानानै, गोबां रोखोमनि बेमार, दुखु दाहा, अभाब आंखालखौ लानानै आरो गोबां रोखोमनि पापखौ नोङो लानानै निराशा जानानै दङब्ला, जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय बै समाव फोरबोनि आरफआ बुंदों दागि, मानोना बासायगिरिया दिनै दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। जोंखौ बासायनो थाखायनो, जोंखौ बोखांनो थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां बियो जोनोम लाफैदोंमोन। जिसु ख्रिस्ट'नि बे बुहुमाव जोनोम लाफैनाया नों आरो आंखौ बासायनो थाखाय आरो बोखांनो थाखायमोन। अब्ला दिनै पापा जोंखौ निराशा खालामदोंब्ला, पापा जोंखौ गिखांहोदोंब्ला, आंनि अनजाग्राफोर, आङो दिनै थुलुंगानो थाखाय, नोंथांनो फोथायनायाव बोलो होनो थाखाय बुंनो लुबैदों जायखौ आरफफ्रा बुंदोंमोन दागि, मानोना बासायगिरिया सारि जाबाय। जायफ्रा दिनै गावनि थाखोमानाय मावखोमानाय दाय गोरोन्थिफोरखौ, जाय पापा जोंखौ दुखु मोनखांहोयो, गिखांहोयो आरो निराशा खालामो, बे पापखौ जेब्ला जों जिसु ख्रिस्ट'नियाव लाबोगोन, गासै मावनायनि निमाहाखौ जोङो दिनै मोनगोन। मानोना 1 जहननि 1:9 बुंदों जेब्ला जोङो जोंनि पापखौ रायथिगोन, अब्ला इसोरा एसेग्रा फोथायजाग्रा आरो धोरोमिया बे गासै अधोरोमियाफोरखौ सुस्रागारगोन। दिनैनि दिनाव जायफ्रा फोथायनायजों जिसु ख्रिस्ट'नाव फैगोन आरो गावनि बेक्तिगत जिबनखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि लागै जायगा होगोन आरो गावनि गासै मावनाय दाय गोरोन्थिफोरखौ निमाहा मोननो थाखाय खावलायगोन, गासै मावनायनि दाय गोरोन्थिफोरखौ निमाहा मोनगोन। इसोरनि गोथां रावा बुंदों दागि, मानोना बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। बेनो ख्रिस्ट'आ, बेनो बासायगिरिया। आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ बियो बुंदोंमोन लुकासनि बिलाइ 19:9, लुकास 19:9 आरो 10 जिसुनि मुङै जिसुआ बेखौ होनबाय, दिनै बासाय जानाया बे न'नि थाखाय जाबाय, मानोना बयबो आब्राहामनि बिसाज्ला। मानसिनि बिसा हौवाया हफायनायखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। इसोरा बाख्नाय जाथों। जिसु ख्रिस्ट'आ बियो जाखायखौ बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि दिनै बासाय जानाया, बोखां जानाया बे न'खराव सफैबाय। जाय बासाय जानायनि बिसय इसोरनि आरफफ्रा लावखारफोरनि लागै बुंदोंमोन दागि, मानोना बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। आरफफ्रा लावखारफोरनो मिथिहोदोंमोन। बेबायदियैनो जिसु ख्रिस्ट'आ जाखायखौ बुंदोंमोन, बासाय जानाया, बोखां जानाया दिनै बे न'खराव सफैबाय, बे न'खरनि लागै जाबाय। आंनि अनजाग्राफोर, दिनै जेखि पापखौ नोङो मावनानै थाया मानो, जेखि पापा नोंखौ दुखु मोनखांहोआ मानो आरो जेखि पापा नोंखौ निराशा खालामा मानो आरो नोंनि जिबनाव निराशाखौ लाबोआ मानो, दिनै नोङो बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला, नोङो फोथायनायजों गावनि मावनाय भुल गोरोन्थिफोरखौ निमाहा बियोब्ला, बासाय जानायखौ नोङो मोनगोन। नोंनि बेक्तिगत जिबना बासाय जानायखौ मोनगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन बासाय जानाया दिनै बे न'खराव सफैबाय। बेनिखायनो बे बर'दिननि गेजेराव फै,
जायफ्रा बासायजानायनिफ्राय गोजानाव दङ, जायफ्रा पापनिफ्राय निमाहा मोनालासे गोजानाव दङ, जायफ्रा इसोरनि बेरेखा जिउ खुंनानै दङ, बे समा जिसु ख्रिस्टनियाव फैनायनि आरो जिसु ख्रिस्टखौ आंनि बासायगिरि होनानै नाजावनायनि बियो मोनसे सम। आंनि अनजाग्राफोर, बाइबेला बुंदों दिनैनो बासायजानायनि दिन। बेनिखायनो जायफ्रा दिनैनि दिनाव बे बर'दिननि गेजेरजों जिसु ख्रिस्टनाव फैगोन, नोङो बोसोरसे गिर्जा हाबाखैमोनब्लाबो, नोङो बोसोरसे इसोरनिफ्राय गोजानाव दङमोनब्लाबो, दिनै बे बर'दिननि गेजेरजों जायफ्रा जिसु ख्रिस्टनाव फैगोन, बै समाव जेरै जाखायनि जिबनाव बिनि न'खराव बासायजानाया, बोखांजानाया सफैदोंमोन, जाय बिसयखौ जिसु ख्रिस्टआ जाखायनि लागै बुंदोंमोन, दिनैबो बेबायदि बोखांजानायखौ, बेबायदि पापनि निमाहाखौ, बेबायदि अनन्त जिबनखौ नों आरो आं मोननो हागौ बे बर'दिननि गेजेरजों। बेनिखायनो नोङो उनफिननानै थायालासे, बेनिखायनो नोङो गोजानाव थायालासे नोङो इसोरनियाव नोङो गिदिंनानै फैनो नांगौ। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, मानोना मानसिनि बिसा हौवाया जिसु ख्रिस्टआ हफायनायखौ नागिरनो आरो बासायनो थाखाय फैबाय। जायफ्रा पापावनो दङ बिसोरखौ निमाहा होनो थाखाय, जायफ्रा इसोरनिफ्राय गोजानाव दङ, बासायजानायनिफ्राय गोजानाव दङ, बिसोरखौ बासायनो थाखाय जिसु ख्रिस्टआ फैदोंमोन। जिसु ख्रिस्टआ लुकासनि 19:9-10 बुंदोंमोन। आङो हिन्दी बाइबेलाव एसे फरायनो लुबैदों जिसुनि मुङै। लुकासनि बिलाइ 2 आङो फरायगोन 10 जिसुनि मुङै। तब स्वर्गदूत ने उससे कहा, डरो मत, क्योंकि देखो मैं तुम्हें एक बड़ा आनंद का सुसमाचार सुनाता हूं जो सब लोगों के लिए होगा। दिनै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय, सोरगोनि आरफआ बुंदोंमोन, दागि, मानोना आं गेदेर रंजानायखौ दिनै नोंसोरनो खोथानो फैबाय। जाय रंजानाया गासैबो सुबुं माहारिनि लागै जागोन। हिन्दी बाइबेलाव बुंदों, क्योंकि देखो मैं तुम्हें एक बड़ा आनंद का सुसमाचार सुनाता हूं जो सब लोगों के लिए होगा। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों, आरफआ बुंदोंमोन, बे रंजानाया गासै मानसिफोरनि लागै जागोन। बेनिखायनो बुंबावदों, बर'दिना जिसु ख्रिस्टखौ मिथिनाय मानसिफोरनि थाखायल' नङा, नाथाय इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। सोरगोनि आरफआ लावखारफोरखौ बुंदोंमोन, बे रंजानाया गासै हादरनि मानसिफोरनि लागै जागोन। दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय आरो जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मिथियाखै, बयनिबो लागै, सुबुं माहारिनि लागै बे रंजानाया जागोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, बुंबावदों, बर'दिना जिसु ख्रिस्टखौ मोननाय मानसिफोरनि थाखायल' नङा, नाथाय गासै इसोरजों सोरजिजानाय मानसिफोरनि थाखाय। दिनै बुहुमाव जेसेबां दङ आरो उनाव जेसेबां जोनोम जाफैनो गोनां गासैबो मानसिफोरनि लागै बे रंजानाया आंनि अनजाग्राफोर। आरो बेनि उनाव जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 2:13 फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। आरो नुवा नुस्लाबा सोरगोनि आरफनि हानजाया बे आरफफोरजों लोगोसे जानानै इसोरखौ बाख्नायनानै होनबाय, गोजौसिनथाराव इसोरा महिमा, पृथिबियाव सान्ति हामजानाय मानसिफोरहा। दिनै जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन आरो जायफ्रा गावनि बेक्तिगत जिबनखौ जिसु ख्रिस्टनो दिनै होगोन आरो जायफोरा दिनै जिसु ख्रिस्टनि मुङाव नागार जानायखौ मोनगोन, बे मानसिफोरहा गोजोननाय जागोन आरो सान्ति जागोन आंनि अनजाग्राफोर। बेनिखायसो जेसियानि बेलायाव बुंदों, बियो सान्तिनि राजकुमार मुंख'जागोन। बेनिखायनो सान्तिनि राजकुमारा दिनै नोंनि जिबनाव सान्तिखौ होनो थाखाय बियो फैदोंमोन। इसोरा मिथिगौ बे बुहुमाव गोजोननाया गैया,
आन्थाय दिनै नोंनि व्यक्तिगत जिबनाव गोजोननाय शान्तिखौ होनो थाखाय फैदोङो आंनि अनजाग्राफोर। बुंबावदों दिनै जायफोरनि जिबनाव दिनै पापानो दिनै दङ, जेब्लासिम जोंनि जिबनाव पापानो थागोन, जोङो पापजों जोङो गोजोमनानै थागोन, अब्लासिम जोङो जिउजों आत्माजों जोङो रंजानो आरो गोजोननाय जों माब्लाबाबो मोननाय नङा। बे बुहुमाव नोङो जेखि कन्डिशनाव थाया मानो, नोंनो गोजोननाय शान्तिखौ नांगौब्ला पापनिफ्राय सिगांग्रो जोङो निमाहाखौ मोनग्रोनो नांगोन। बेनिखायनो नुवा नुस्लाबा सोरगोनि आरफफ्रा बे आरफजों लोगो जानानै इसोरखौ बाख्नायनानै होनदोंमोन, गोजौ सोरगोआव इसोरा महिमा गोनां, पृथिबियाव शान्ति गोजोननाय मानसिफोरहा। बुंबावदों बे गोजोननायखौ दिनै नोङो व्यक्तिगत जिबनाव मोनबाय ने? थारैनो जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ नोङो दिनै मोननो हाबाय ने? जोङो दिनै मोनाखैब्ला आंनि अनजाग्राफोर जोङो मा मावनो? आंहा दिनै बे गोजोननाया गैयाब्ला आं दिनै मा मावनो नांगौ? बुंबावदों जोङो जोंनि मावनायनि पापनि निमाहाखौ मोननो नांगौ, अब्लासो जोङो गोजोननाय शान्तिखौ मोनगोन। बेनि उनाव लुकासनि बिलाइ 2:15 बेबादि लिरनाय दङ, जिसुनि मुङै 15 आरो 16। लुकास 2:15-16 जिसुनि मुङै। आरफफ्रा जेब्ला बिसोरनिफ्राय सोरगोआव थांफिनो, अब्ला लावखारफ्रा गावजों गाव होनज्लायदोङो, जोङो बेथलेहेमाव थांनि आरो फोरबोआ जोंनो मिथिहोनायखौ जोङो नायनि। 16 आरो गोख्रै थांनानै बिसोरो मारियाम आरो जसेफखौ लोगो मोनहैबाय आरो गंसे नावद्रायाव गोरलै गथ'खौ दोनजानाय नुबाय। 17 बेखौ नुनानै बिसोरो बि गथ'नि मुङै बिसोरनो खोथानाय बाथ्राखौ मिथिहोदों। बेनि उनाव लावखारफ्रा गावजों गाव होनज्लायदोंमोन, जोङो बेथलेहेमाव थांनि आरो बे गोरलै गथ'खौ जोङो नायनि। बेबादि बुंनानै बिसोरो गोख्रैनो बेथलेहेमाव जिसुखौ नायनो थाखाय थांदोंमोन। आरो बेबायदियैनो जसेफ, मरियम आरो गोरलै गथ' जिसुखौ हिस्ट्रिजों फांफबनानै गंसे नावद्रायाव फुथुनानै दोननाय नुहैदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै पापखौनो मावबाय थायालासे जोङो पापनिफ्राय निमाहाखौ मोननो गोख्रै जों जिसु ख्रिस्टनि खाथियाव जोङो फैनि। जोङो जोंनि व्यक्तिगत जिबनाव जोङो संसारनि रंजानायफोरखौ, संसारनि हाबिलासफोरखौ जोङो जायगा होआलासे राजानिबो राजा, शान्तिनि राजकुमार, जायहा बुहुमखौ बासायनो थाखाय जोनोम लाफैदोंमोन, बे जिसु ख्रिस्टनि लागै जोङो जायगाखौ होनि। आरो बेबायदियैनो फोथायनायजों बिसोरो जिसु ख्रिस्टखौ नागिरलांदोंमोन आरो जिसु ख्रिस्टखौ गमामायैनो लावखारफोरा लोगो मोनदोंमोन। आरो बेनि उनाव जिसुखौ लोगो मोननायनि उनाव बिसोरो मानसिफोरनो जिसुनि बिसय खोन्थादोंमोन। जोंबो दिनै आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनाखै बिसोरखौ जों मिथिहोनो नांगौ। जोंनि मावनायजों, जोंनि रायज्लायनायजों, जोंनि फोथायनायजों, जोंनि अननायजों जोङो मानसिफोरखौ जिसु ख्रिस्टनि स्रांखौ मिथिहोनो नांगौ। आरो लावखारफ्रा बेखौनो खालामदोंमोन। बिसोरो फोरबोनि आरफोरनि बुंनायखौ खोनानानै फोथायदोंमोन। आरो बिनि उनाव बिसोरो गोख्रैनो देरि खालामालासे जिसु ख्रिस्टनि जोनोमखौ नायनो थाखाय बिसोरो थांदोंमोन फोथायनायनि गेजेरजों। आरो बिसोरो जिसु ख्रिस्टखौ गमामायैनो लोगो मोनदोंमोन आरो बिसोरो मानसिफोरनो जिसुनि बिसय खोन्थादोंमोन। अब्ला जोंबो दिनै बे बर'दिननि गेजेरजों मानसिफोरनो मिथिहोनो नांगोन आरो खोन्थानो नांगोन। बेनिखायनो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर, बर'दिना अखल जिसु ख्रिस्टखौ मोननाय मिथिनाय मानसिफोरनि थाखायल' नङा, बर'दिना गथै सुबुं माहारिनि लागै बियो रंजानायनि मोनसे दिन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर बुंबावदों, दिनै जायखौ जोङो बर'दिन होननानै बुङो, बे नोंनि थाखाय गिदिर दिन ना?
जेब्लासिम जोङो पापावनो दङ, पापखौनो लानानै जोङो जेसेबांसिम बर'दिनाव रंजाया मानो, खुसि खालामा मानो, जोंनि थाखाय गेदेर दिन बियो जानाय नङा। नाथाय जायफ्रा गावनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'नि जायगाखौ होनानै गासै मावनायनि पापखौ निमाहा बिगोन आरो निमाहा मोनगोन, बेनि लागैसो गेदेर दिन बर'दिन बियो मुंख'जागोन। आरो बेबायदि मानसिफोरनि लागैसो बर'दिना जागोन, जायखौ बर'दिन गेदेर दिन होननानै बुङो। बेनिखायनो बे बोसोराव नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनाखैब्ला नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनथोंसै आरो नोंनि लागै गेदेर दिन बर'दिना बियो मिनिंफुल जाथोंसै। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै, आमेन।